Bodoland International Knowledge Festival ni be nैथि सानखालि बेखौ मेन पेन्डेलाव पन्चायत आरो ग्रामोन्नयन विभागनि हाबाफारिनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन। बेखौ गुड गभर्नेन्स आरो रुराल डेभेलपमेन्ट बे मोननै बाथ्राखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। बेवहाय गोबां जों एक्सपिरियेन्स मानसिफोरखौ बे बिफानाव खामानि मावबोनाय गोबां एक्सपिरियेन्स मानसिफोरखौ जों रिसर्स पार्सन हिसाबै लिंहरदोंमोन। जोंनि डिपार्टमेन्टनिनो सेक्रेटारि प्रजेक्ट डाइरेक्टर बिथांमोनाबो दंमोन। लोगोसे बेंगलनि सासे रिटायार्ड IAS अफिसार, सासे BRLF बे बेंगल रुराल डेभेलपमेन्टआव खामानि मावनाय बिथांमोनखौ जों लिंहरनानै बिथांमोननि बे पन्चायत बिथांमोना मा धरনের खामानि मावदोंमोन गाव गावनि ओनसोलाव, जायफोर खामानि मावनायनि गेजेरजों जों बिथांमोननि ससाइटियाव मोनसे परिबर्तन फैदों, बे बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना बुंफैदोंमोन। आरो बिथांमोननि जिखिनि बुंनाय बे जोबोद मोजां जादों। जों आसा खालामदों जिहेतु दिनै बे हाबाफारियाव जोंनि डिपार्टमेन्टनि एमप्लयिज BDOफोरनि अनगायैबो VCTC चेयारमेन मेम्बारफोरखौबो लिंहरनाय जादोंमोन, जाहाथे बिथांमोना खोनासंनानै अन्तत फिल्डआव खामानि मावनायनि मोनसे अभिगताखौ सोलोंनो हायो। आरो बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बेखौ रिसर्स पार्सनफोरनि जिखिनि बुंनाय, बेनि गेजेरजों जों गांव पन्चायतआ रुराल डेभेलपमेन्ट गामि ओनसोलफ्राव जौगानायनि थाखाय जिखिनि खामानि बेफोरनि सोमोन्दै मोनसे आइडिया जाबाय। बेखौ बर्तमान BTR सरकारा थांनाय 2 बोसोरनि सिगाङाव माबायदि मावदों बेखौ बारा जोंहा आइडिया गैया। खिन्थु जों 2 बोसोर सरकार सालायनाय समाव गामि ओनसोलाव फिसा लामा बेखौ जों PNRD डिपार्टमेन्ट मावदों। फिसा दलं कालभार्ट अन्तत 12 फुट गुवार बा 15 फुट गुवार बेबायदि दलं फोरखौ जों बानायनाय जादों। बेनिफ्राय फिसा बान्दो जायफोरखौ इरिगेसननि स्किमा मोनहाहरा, कारण बिथांमोना गिदिर स्किमखौसो मावो। बेफोरबायदिखौ जों फिसा बान्दो, फिसा गुसुं बायदि जाम्फै जावनाय, जायफोरखौ अन्तत सिगाङाव जोंनि गामियारि रायजोफ्रा मालाबा सप्तासे गाहाम, मालाबा सानबा 6 दिन गाहाम ज'यै खोनानै लायोमोन। खिन्थु दा बे सरकारा बेखिनिखौ हेफाजाब खालामनो थाखाय पन्चायत आरो ग्रामोन्नयन विभागा बेखिनि खामानिखौ मावगासिनो दं। बेनि अनगायैबो गामिफ्राव जों देहानि मोजां लाखिनायनि थांखि लानानै बे राजुहा जायगाफ्राव जेराव मन्दिर, मस्जिद, स्कुल बायदिसिनाफ्राव जेरैहाय इउरिनेल बा लेट्रिन बानायनो होनाय बिदि स्किम दिनै भारत सरकारा दा बेखौ जों मावगासिनो दं। थांनाय बोसोराव बानायना होनांगौ दंबावो। जों आसा खालामदों फैगौ 3 बोसोरखौ जों 3 बोसोरनि गेजेराव बे गासैबो खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। बेनि अनगायैबो जों गोबां जायगाफ्राव कमिउनिटि हल बानायनानै होनाय बेब'स्था खालामदों, जेरावहाय रायजो राजाफ्रा अन्तत मिटिं बायदिसिना खालामनो सुबिदा जायो। अखा हाब्ला सान्दुं दुंबा बेफोर बासायनाय। बिनि बादैबो जों गोबां जायगाफोराव अपेन कालचारेल स्टेजबो बानायदों, जेराव मालाबा समाव जोंहा कालचार प्रग्रामफोर जायोबा गामि ओनसोलफ्राव जाहाथे 3-4 गामिनि रायजोफ्रा बे मोनसे हलखौनो बाहायनो हायो। बेबायदि मोनसे सेन्ट्रेल प्लेसफ्राव जों बिदि अपेन कालचारेल स्टेज बानायदों। बिनि अनगायैबो जों गोबां जायगाफ्राव गोथै सावग्रा बा गोथै फबग्राफोरखौ जोथोन लानो थाखाय बहाबा दासिमहालागै हानायखिनियाव बाउन्डारि वाल होदों। आरो जेरावहाय गोथै सावग्रा न' लोगोसे अखाफोर हायोबा जिरायथ'ग्रा बेबायदि न'बो जों बानायना होदों। बेखौ जों थांनाय बोसोरनिफ्राय स्टार्ट खालामदों। दा खोब खमसो जों बानायनो हादों दासिमहालागै, खिन्थु फैगौ 3 बोसोराव जों जेसेबां हायो बेखौ बानायनानै अन्तत गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा जाहाथे मोनसे सिभिलाइज्ड पजिसनाव थांनानै थानो हायो। आरो बेफोरनि गेजेरजोंनो जों जाहाथे जौगासार समाज, दावगानाय समाज बायदि होननानै प्रमान होनो हायो। बे गासैबो खामानिफोरखौ मावदों। बेनिखाय दिनैनि जि सावरायलायनाय बे सावरायनाया जोबोर मोजां जादों। आरो आसा खालामदों जोंनि PNRD डिपार्टमेन्टआव जायफोर खामानि मावदों, जायफोर लोब्बा लाखिनानै जोंनिफ्राय इलेक्टेड हिसाबै VCTC चेयारमेन मेम्बार बायदि बिथांमोना बे गासै बाथ्राखौ गोसो होनानै खामानिखौ मावलांगोन। आरो बिदि मावबानो जोंनि गामियारि समाजा जौगागोन। खारन गामियारि समाजखौ जौगाहोनायनि एकमात्र इउनिटआनो जाबाय PNRD डिपार्टमेन्ट, PNRD। आरो बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि हास्थायनायनि गेजेरजों जों अन्तत जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हागोन। लोगोसे गामि ओनसोला जौगानायजों लोगोसे जोंनि देशआबो जौगालांनो हागोन।